खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं फिन खेबसेबाव नोंथांमोननि सिगाङाव दोंसे खन्थाइ फरायथिनाय भिडिअ लानानै फैदों। बे खन्थाइखौ आं सुजुआखै। बे खन्थाइया बाक्सा जिल्लानिफ्राय दैथायहरजानाय खन्थाइ। खन्थाइनि लिरगिरिया आंनिनो आंगोनिबो आंगो बिदा गेदेर आदा बिष्णु बर'। साबायखर थाबाय आदा, नोंथांनि खन्थाइखौ आंनो फरायनो खाबु होनायनि थाखाय। दा आदानि खन्थाइनि मुङानो जादों साहा फिथानि गला। बिदिब्ला आं थोंजोङै खन्थाइखौ जागायनोसै। साहा फिथानि गला, जेन' गलाखौ आं होबोआखै, आंबो होबोदों, नाथाय बेबायदि गला नङा। मानोना बे जौनि थाखायनो आंनि न'खरा बायदिसिना थासारिजों भुगिबोनांदों। बे जौनि थाखायनो आं आंनि फिसायखौ खोमानानै लानांदों। जौनि फालांगि आं खालामबोआखै, मानोना आं उन्दै उन्दै गथ'फोरनो जौ फाननो हाथाव आंहा गोहो गैया। उन्दै उन्दै गथ'फोरा जौ फाग्ला जानानै फरायसालि नागारनायखौ आं सहायनो हाया। बेखायनो साहा गला होनानै रां खामायनानै न'खरनि सुंथानायखौनो आं आंनि थांना थानायनि जिउ राहा हिसाबै गनायना लादों। बेनिखायनो साहा गला होनानै रां खामायनानै न'खरनि सुंथानायखौनो आं आंनि थांना थानायनि जिउ राहा हिसाबै गनायना लादों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।